ba tamni bogo lama obrot khaileman kalaikha जों तिनि लामा कासमान कारण नंखा तयमानिया ड्राई सीजन प्लस जों एवरी इयार जों प्रति बছर न जों इमाइ सीजन तयनि बागै बेलाइनो बियाल कालायो तयनि बागै कासार कासार लामा बासा बामय तुक हुसुरय नखाय हुसुरय तेसें हुसुरय जों तयलाना मा थांगो तय करिनि बागै जों नुखा तिनि सरकार राज्य सरकार बीजेपी आइबेपि सरकार जोंनो कग्रजाग आगियोबो जे जों नग नग तयरो नाहिनै 3 বছর লাই थांमानि परिबे जों तिनि तयमानिया जों नायसिंका जों वीडियो DWS जायो जों ब्लग अबो जों काबांमा डेपुटेशन अखा जों तयनि बागै डिमान्ड खाया डीप 12 नि बागै डिमान्ड खाया जों टाक्सा जों तयनि बागै कुनु परमानेंट जों सल्यूशन मानिया अ परमानेंट सल्यूशन मानियानि बायनो जों तिनि इरो लामा कासगय गला बुक्सा तयतुं बेरना नांखा के जे ऑफिस नि बरक है का तयनि नायफां रक फायेनर मता सल्यूशन लिफिकेशन ताबक सागजरा जों कुनु सल्यूशन मानिया फायो बग रनाय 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 रनायनि सागो बग रनायनि सापुं बुखुबायसिमि सागो सामुंग टाक्सा जों नुगिया जों ताबक कासे इरो डीप 12 के हातंगो अबाय जों मात्र 32 परिवार 32 फैमिली अबाय तय मानो अबफुंजे दिल्ली मानिया समय मानिया अंगो अबहाय एमने गाइडलाइन बा सुजक दङ जे जागा डीप 12 दङ आरो 500 मिटार नि बिसिङो बेबां दैमानानै नांगोन माने नों 500 मिटार बिसिङो जे दैमान बाया आबो हायजा दङ जे कायसा डीप 12 बाय इरो जे 70 फैमिली मानानि कक्तय आइफुं 70 फैमिली मात्र 32 फैमिली जे तय मानो और 32 फैमिली बो सब समय तय मानिया अभाय अवस्था चलि दङ ताबुक पारानि बुंखा कुकिलमणि पारा नड्डुमासरा दलाइ त्रिपुरा पारा खायचुं मनो आदि ब्लकनि आन्दार खबजागो जों अर मीडियानि बिसिंतै राज्य सरकारनि जों आपिल खायो चिनि इ कुकिलमणि पारागो आरो एटलिस्ट कायसा डीप 12 जों नांनाय अबनि परिया परमानेंट सल्यूशन नंया साकसुं टेम्परारि तय टैंकार बायचुं नों जानाय तय गामनि व्यवस्था जों खालाय मारनाय आया साकसुं चिनि रूट ब्लक चिनि चबा जों याकारिया बेतिनि ताबको जागा तय रिनाय रंनि बिसिंतै सब फायसो फैका चिनि र फायसो फैका चिनि DWS नि चिनि एक्जिक्यूटिव इंजिनियर चिनि सार चिरंजन देबरमा हिंका बिनि ब्लकनि आदंदक फायजाक आइफुं जों बंनि थानि कुनु सेटिस्फेक्शन जों रिप्लाय जों तागु मानिया अबनि बागै जों वीडियो फायासाक चिनि लामा कासमनो जों याकारिया नाय